प्रिथि एमजे सोरबा एक्टर सोरबा एक्ट्रिस सोरबा ब्लगार बेफोरथ' टेम्परारि फैगोन थांगोन ब्लग मोजां मोनग्राफ्रा नायगोन अनसायगोन नाथाय इम्पर्टेन्ट खौराङा नैबेसो जाय मानसिया माखासे मानिया गाज्रि नुयो सोंखारियो नाथाय सोलोंनो गोनां गावनि लाबा-लाबनि थाखाय नङा नाथाय रायजोनि थाखाय खुगा सिनो हानाय बायदि गावनि आंगो असे पार्टिखौनो गारनानै रिजाइन होनानै फैनो हानाय सासे सुबुं नैबे मानसिया नोंथांमोना मिथिगौ ना जोंलायनो नबसरनियानि माने सार्टिफिकेट केन्सेल जाबाय दानजाबाय बिनि एमपि दानजासिगोन होननानै बुंदों रंजादों बेदर जादों पार्टि जादों बे बाथ्राखौ बे माने राजुआ बुंदों बे एखे बाराद्राय बिदि मिसा खोथा बुंनाया उचित नङा लिडारफ्रा लिडार बादि दा माने माबा जानांसिगौ राजु भाइमोना मोनसे दायथ' लाबाय माने एफा गिदिर पार्टिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जाबाय दायथ' गोनां जाबाय दा गावनि दायथ'खौ फल' खालामनांगौ बेबायदि बुंनानै गावनि वाइफखौ नस्थ' खालामनानै लानाङा गावनि मान मर्यादाखौ नस्थ' खालामनानै लानाङा बिदि बुंनानै बियो गावखौ माने नंखाय खोथा बुंग्रा होननानैसो एस्टाब्लिश खालामना लानाय जायो आं दाय होआखै बेखौ दा बेखौ आं निमाहाबो बिनो थिनाखै खिन्थु गावनि भुलखौ जुदि गाव जुदि माबायोबा संसोधन खालामनोब्ला आरो बे रायजो राजाफोरजों जुदि मोजां मोनजानोब्ला आरो गावनि आदर्शखौ जुदि बियो दिन्थिनोब्ला बे बुंनाया मोजां बेबायदि जायाखैमोन बे रं जादों बिदि रंजायाखै बिदि बमा फुथायाखै बेखौ बुंनो हायो दा आं रायजो राजाबो मिथिहोयो बेखौनो जे जोंहा खुनु दिन जोंहा बे रोखोम कालचार गैया जोंहा हुदा गैया बबेबा मोनसे खामानि मावनानै देरहाब्ला जे जों रंजायो जों फुरथि जायो बमा गावो जोंहा बे रोखोम जोंहा खुनु हुदा गैया जों बिदि रंजायाखै आरो जेब्ला नैबे जायनाखि हाइकर्टआ WPT BCखौ जेब्ला भट खालामलागे आरो जेब्ला WPT BCनि एगेन्स्टै जों केस होनायाव जों जेब्ला देरहायो जेब्ला WPT BCआ गावसिनि जायनाखि सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनायनि जायनाखि अर्डार बेखौ जेब्ला उइद्र' खालामनानै लायो बे समाव आङो जोंना अनजालु राजु नार्जारिमोननि आशिर्बादाव बिसोरनि अननायाव आं जेलावसो दङ क'क्राझार जेलाव 7 जानुवारिनिफ्राय आं जेलाव दङ 91 दिननि आं जेलाव दङ आरो जों बे अर्डारखौ मोन्दों फेब्रुवारिनि 27 थारिखआव जों अर्डार मोन्दों हाइकर्टआ बे अर्डार होदों दा गथे बबाव जों माने बमा गावनानै रंजाखो बबे बेदर जानानै रंजाखो जोंनि मानसिया बबाव फुरथि खालामखो बे आसरित बाथ्राखौ बे माने बबेनिफ्राय मोननानै बुंखो बिदि माने माबा खोथाखौ मानो अजन गैयै खोथाखौ मानो बुंनांगौ बिदि बुंनाङा बिदिब्ला मानसिफ्रा बयबो सन्देह जागोन थगायसुला राजुआ मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन दा आं जेल जानायनि थाखाय खथ' दुखु जादों बयबो जोंनि कर्मिफ्रा जानो लोंनो खहाबा माने फुरथि गैया माने रायजोफ्राबो रंजानो बहा रायजोफ्राबो आंनि थाखाय सोरबा माने प्रार्थना खालामदों फुजा खालामदों आरो जोंनि माखासे जोंनि कर्मिफ्रा हयथ' मा जाबावनो सिन्था खालामदों गिदों रंजानायनि खुनु टाइमा गैया दा आङो दुखु खालामो बिदि बुंनायखौ बिदि बुंनो नाङा ओमफ्राय लोगोसे बे रायजो राजाफ्रा ओमफ्राय फैसा खांनायनि बाथ्रा अनजालु राजुआ बुंदों दा बे इनडाइरेक्टलि एसे माने जोंखौ फैसा खांनानै जानाय बेबायदि सेन्सआव बुंनाय बायदि आं मोन्दों दा जोंहा फैसानि लेन माबा खुनु लब गैया जों फैसाखौ खुनु मिस इउज खालामा रायजो राजाफ्रा जोंनो जा एफा एनै गरफा गरनै हरदों खोब लिमिटेड गोरिब गुन्द्राफोर हरदों जोंनो 10 थाखा 20 थाखा 100 थाखा सोरबा हरदों बेयावबो जों बादा होदों जे गोरिब गुन्द्रा मानसिफोर हाजिरा मावनानै जाग्रा बे हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरनिफ्राय जोङो फैसा लानो नाङा गावस्रानो जोंनो हरनानै मा जानो जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै जोंनो हरसै गावस्रानो ओंखाम रसा लांसै बिदि पजिसन जायोब्ला खोब गाज्रि जागोन गथिखे फैसाखौ जों बे गोरिब गुन्द्रानिफ्राय दाला जों बे बाथ्राखौ जों बुंखादों आरो जा फैसा मोनो जों बेखौ खोब मोजाङैनो जों बाहायो खोब अनेस्टलि जों बाहायो जाला लोंला जों बिदि खालामा जोंहा बिदि हुदा गैया आरो जोङो बे केस होनायफ्राव जोंहा बिराद फैसा थांदों गावहानो फैसा थांदों जों गावबागाव खरस लानानै खालामनानै जों मावदों बेखौ जोंथ' बुंनांगौ बाथ्रा गैया रायजोफ्रा जोंजों मावफाग्रा मिथिखाजोबगौ दा राजु नार्जारिया मोनसे खोथा बुंबावदों जे नबसरनानि सार्टिफिकेटआ केन्सेल जायाब्ला फैगौ इलेक्सनाव जुदि नबसरनिया इलेक्सन कन्टेस्ट खालामबावोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन होननानै बे मोनसे कुइसन खालामनानै दोनदों आरोखि दा बेबायदि कुइसनखौ मानो खालामखो बे आं बुजियाखै सोर दायनिगिरि जानांगौ मानो दायनिगिरि जानांगौ माने बे बुंनाया जोंखौसो दायनिगिरि जागोन होनना बुंनाय बादि आङो मोन्दों दा जों मानो दायनिगिरि जानो फालाय जोंथ' एथ' खस्थ' खालामनानै जों मावबोबाय एथ' गोजौ लेभेलसिम जों लाबोबाय दा माथ्र' सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होमब्ला बे गेलेनो मोनला बेनि दायथ'थ' नोंसोरसो लानांगौ दा लिडाराथ'
राजु नार्जारि भाइ मोनसे आरो बिसोरनि माने गिदिर गिदिर दङ मन्थ्रिफोर दङ बिसोर दायथ' लानांगौ बिसोर दायथ' लानांगोन सोरखौ दायथ' माने सोरखौ रेसपन्सिबोल खालामफालाय जों मानो दायनिगिरि जानो बेबायदि बाथ्राखौ बुंनानै मोनसे गावनि सायावनो मोनसे कुइसन मार्क लाबोनाया बे थिग जायाखै बे मोजां जायाखै बिदि बुंनो नाङामोन दा जिखि दाजाथों जोबनायाव आङो राजु नार्जारि भाइखौ आं बुंनो लुबैयो जे माने आंखौ जेरै माने गोथौ जानाया मोजां होनना बुंदों आं खोब सिरियास गोथौयै मावलांगोन आरो दानि जानाखि सम बे समाव जों गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नासयलायनाय बे गोरिब गुन्द्राखौ दैदेननांगौआ गोरिब गुन्द्राखौ खांनांगौ बानांगौआ दिनै जेरोखोम माने रायजो राजाखौ नासयलायनाय थगायलायनाय माने खालामगासिनो दङ आरो जोंनि रायजोआव गावनि न'खराव दिनै एथ' सुखि परियाराव दिनै मानसि गावथारनाय बुथारनाय गाबुखौ जागासिनो दङ बे खेथ्रआव जोङो खमसे खम जोङो बांसिननिफ्राय बांसिन जों सिरियासलि खामानि मावलांगोन आरो गोथौयै जों मावलांगोन खामानिखौ आं बेखौ राजु नार्जारि भाइखौ बुंनाय जायो आरो राजु नार्जारि भाइआबो नोंसोरबो गोथौ जा सिरियास जा आं बेखौ खावलायहरो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ जोंनि मावनायाव जाहाथे आशिर्बाद होयो बयबो जोंखौ माने थुलुंगा होयो आं बेखौ खावलायो दा जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा खबर लायो बे नबोसरनि केसा मारै जाखो खबर लायो दा बेफोर खबर लानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर गिदिर थुलुंगा बिसोरनो जोंखौ थुलुंगा होनाय जायो बे खबर लानाया बिराद गिदिर थुलुंगा जोंखौ मावनो थाखाय माने जोंनि गोहोखौ फोराननाय जायो जों मनबल मोनो दा खिन्थु जोंना राजु भाइमोना एथ' जों बे खामानि मावबाय नबोसरनि केसखौ जों एथ' गोबाव जुजिबाय 5 बोसोर नै 10 बोसोर जानोसै मावबोबाय एथ' खस्थ' थाखा फैसा खरस खालामबाय दा बेफोरखौ फंसे खोथा बुंनायमोनब्ला जे माबोरै जाखो आदा बे नबोसरनि केसा माबा मोनसे उसुबिदा जादों नामा बेफोरखौ जुदि सोंनायमोनब्ला जों बिराद मनबल मोनगौमोन जों बिराद फुर्ति मोनगौमोन खुसि मोनगौमोन जे राजु नार्जारि भाइमोनाबो जोंखौ खबर लायो बयबो जोंजों दङ दाबो जों सानगौमोन खिन्थु दुखुनांथावा बेनो जोंखौ जेबो खबर लायाखै जोंनो जेबो माने थुलुंगाबो होनाय जायाखै बेफोराव जों एसे दुखु मोनो दा बिदि जानो नाङा आङो जोंनि नेताफ्रा फैगौ समफ्राव जाहाथे माने रायजोनि अलखद समाव जाहाथे बयबो गोख्रों जायो गाबथालायो नङै खोथाफोरखौ जाहाथे बुंलायलाया नङै खोथाखौ बुंनानै जाहाथे रायजोफोरखौ आन्दाय होआ आं बेखौ बयबो खावलायहरो बे नबोसरनि जानाखि सार्टिफिकेट बे ट्राइबेल सार्टिफिकेट बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ दाननांगौमोन बे WPTBCनि केबिनेट मन्थ्रि थानाय समावनो आं बे बुंनाय बाथ्राखौ बे राजु भाइआ बुंदों जे माने उरखावग्रा ब्रह्मआ 2 मासल' दंमोन WPTBCनि केबिनेट मन्थ्रि हिसाबै 2 मासनि उनाव बे सोलायजाफिनदों रनज पेगुनोसो हरजोबदों गासैबो होनना बुंदों दा बे भुल जादों राजु भाइना बे मोजाङै गावहानो इनफरमेसन गैया आंखौसो बियो जेबो माने माबा मिथियाखै उरखावग्रा ब्रह्मआ जे 2 मासल' थादों होनना बुंदों खिन्थु उरखावग्रा ब्रह्मआ 6 मास माने WPTBCनि केबिनेट मन्थ्रि जादों बेखौ आं मिथिगौ दा बे समाव जे समाव उरखावग्रा ब्रह्मआ केबिनेट मन्थ्रि जादों WPTBCनि बे समाव जोंनि थाखाय खोब इम्पर्टेन्ट थारमोन बे समाव जोङो नबोसरनि जानाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै